নমস্কাৰ মোৰ নাম ডেইজি ৰাভা আৰু মই অল ইণ্ডিয়া ইণ্টাৰ ইউনিভাৰ্চিটি উছু চেম্পিয়নশ্বিপ 2026 শ্ৰীনগৰ জম্মু কাশ্মীৰত খেলিব আহিছোঁ আৰু বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিক ৰিপ্ৰেজেণ্ট কৰিছোঁ আৰু মই বাগৱাজে নিবিন্দত এটা গ'ল্ড মেডেল জিতিবলৈ সক্ষম কৰিছোঁ ধন্যবাদ खुलुमबाय आंनि मुङा फरायना सिबिका रामसियारि थांनाय 4 मेनिफ्राय 9 मेसिम इउनिभार्सिटि अफ काश्मीराव जानाय अल इन्डिया इन्टार इउनिभार्सिटि उसु चेम्पियनशिप 2026 आव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जानानै आंबो पार्टिसिपेट खालामदोंमोन बेयावहाय आङो ट्रेडिशनेल नानकवान टाइप इभेन्टआवहाय आङो ब्रन्ज मेडेल देरहाना होनानै गोसोखौ गोजोननाय मोन्दों थेंक इउ खुलुमबाय आंनि मुङा रंजालि ब्रह्म थांनाय 4 मेनिफ्राय 9 मेसिमाव अल इन्डिया उसु चेम्पियनशिपआव आंबो बाहागो लानो हादोंमोन बड'लेण्ड इउनिभार्सिटि टीम जानानै बेयाव आङो ब्रन्ज मेडेल देरहानो हादोंमोन बेयाव गासै 195 प्लास इउनिभार्सिटिया पार्टिसिपेट खालामदोंमोन बेनिनि गेजेराव आंबो खुलुमबाय आंनि मुङा मिस गबानि मुङा थांनाय 4 to 9 मेयावहाय जानाय अल इन्डिया इन्टार उसु इउनिभार्सिटियावहाय आङो बड'लेण्ड इउनिभार्सिटि जानानै पार्टिसिपेट खालामदोंमोन आरो पार्टिसिपेट खालामना आङो मोननै ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों नानगुन आरो डुएल इभेन्टआवहाय मेडेलखौ देरहानानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों आरो आं आसा खालामो जे आं बिदिनो मेडेल लाबोबाय थानो हायो आरो मोजाङै बिदिनो पार्टिसिपेट खालामनानै गेलेलांबाय थानो हायो